बारा जाजाया गरमाव हनै गसरजोब्बाय आइथ'बावनो आइसक्रिम जानायानो थाबायनो रोंला गस्ला क्रसखौबो सख'जोबो हासुनो ओंखारदोंना ओंखाराखै दिनै ओंखारदो गना गोथाव नंना नङा abang दा होफैबाय नै आब' लाबोबाव नालाय ओरै हाय स्कुल थांनायानो बाजालायनाय आयौ आयौ गोलोमफ्रुजोब्बाय साथाबो हमजाया ओंखायनो लाबोजाया आङो गस्लर लांजोबो सोरालाय स्कुल थांनाया बाजाफेरखोसै लासिं सिंलाय ओरैजा ओरैना हर ओरै हाय आदि मेंगुलायो हाय लास्टनिफ्रायसो लाबायना फिदिंनो